गाना ओरैबायदि गय नै बे गायगोदान आरोना बेफोर गायग्रा गोदानै थायसिगोन आरो नै ओरैनो थायनाय गोजानै नै लोगोफोर जोंना खामानिया दिनै लामा सफ्लंनाय आरोना नै बिखिनि दंग'नि दैखौ बै फारसेखै गय बारि बागानाव लांगोन आरोना बेखायनो जोङो दायो पाइपजों सफ्लंगासिनो नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन आरोना दिनैनि भिडिअआ डेन्जार धामाका आरोना लोगोफोर नुबायना लोगोफोर नैबे फाक्का लामा आरोना बेखौ सफ्लंनानै नैबेखि पाइपखौ दिहुननानै प्लास्टिक पाइप सोगोन आरोना जोङो गय बारि बागानाव दै लांनो थाखाय नै लोगोफोर गय बारि बागाना एकदमबारे ग्रोम ग्रोम दा लास्टाव आं नोंथांमोननो गय बारि बागानखौ खोन्थागोन आरोना जोबनायाव गय बारि बागानखौ नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना स्किप खालामालासिनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आसलते माटिটো बहुत आथा दंब्रा नै दायो साहा लोंदों दसे रेस्ट लादों गब्लंबायमोन नाथाय बेलेग लामाजों थांबाय आरो सौफुंफिननांबाय नैबे हेड आरो हेड मिस्ट्रि हाबायमोन बिसोर दहायनो गाहायद्राय माबा दै नांलाबायना लोंबायना आदा मोनहैबाय नामा आदा मोनहैबाय आदायालाय मा नायग्रा ना बोरै मोनदों दंखल दोनानै मेंलाजोब्बाय पासफोर दङ इयो सोलाय जागोन दे दोबैहांबायानो नै लोगोफोर सोरनोबा लामा सफ्लंहोनोबा बिसोरखौ लेंदै नै लामाल' नङा एकदम खम समावनो मिलायनानै माने लाङो आरो बिसोरो बारा लाया बिसोरखौ लेंनो हागोन नांगौबा न'आवबो मावनो हायो बिसोरो सब हाजोबो नांगौबानो मोनगोन बिसोरखौ कन्टेक्टल' खालाम दंखलबो मावनो हायो न'बो मावनो हायो आरो बिदि दंग'बो बानायनो हायो बिसोरो बिराद खस्थ' खालामनो हायो आरो बिसोरो लोगोफोर एबारबा हले सफ्लंनो हामाथारबाय आरोना नै बिनिफ्राय ओरैजाय आरोना बे लामाखौनो सफ्लंबाय आरोना बोरो पाइपआलाय नै लोगोफोर बेनिफ्राय इनिफ्राय ओरै सोनानै ओमफ्राय नै ओरैजाय आरोना नै ओरै गबाय डेन्जार खस्थ' जाबाय आरोना बेहायनो सानसे जालायलायबाय अन्थाइ मोननानै नै जोंना मालिका माबोरै मोनदों आरो मिस्ट्रि केनेका पाइছে क ভাল লাগিলে कষ্ট करि दिनটো पानीत থাকি ओरै खालामनो गाहायाव नैबेजों सुफ्लंनो हाबाय आरो दायो दैया बिराद हाबलांबाय नै सलासल हाबलांगासिनो दं दैया बेजों ओरै थमब्लेट खालामबाय खस्थ' खालामबाय नै लोगोफोर सिबाय गगा मोननाय जाबाय ओरैबायदि दै गुसु आरोना थान्दानो थिंख्लाब जाजोब्बाय नै आरोना मथरै जोङो 2 घन्टायावनो हागौमोन बुस्थुआ जोङो मोनसे गाहायजों थांबाय आरो मोनसे अन्थायाव नांथाबाय एकदमबारे अन्थाइखौ जोङो ओरैबायदि खनथाम जाबाय आं जिखुनु जावख'थारनाबाबो अन्थाइखौ जों दिहुनथारबाय आरोना होमबाबो जेन थेने हासाबाय आरोना लोगोफोर मालिकआ नै जोबोद गोजोनबाय आनानै दायो कंग्रेसुलेसन जाबाय आरो ना बिदिनो फुरथि फैयानो गैया आरो बे गिदिरखौ होबालायबा फुरथियानो फैयानो बिदिनो खेबानो बुङो साइडत মাটি চাটি যাই দিলে আৰু ডাউন হৈ যাব এইটো অলপ খান্দিব লাগিব মানে এইটো এনেকুৱা হ'ব বস্তুটো এইটো সেইটো খান্দি দিব লাগিব তেতিয়াহে এইটো মানে স্লপিং এনেকুৱা হ'ব আৰু না दायो आङो साइज बिथां ब्रादारनि न'खौ खोन्थानोसै लोगोफोर
नैबेनो जाबाय साइस बिथां ब्रादारनि न' आरो नैबेयो ओरैजाय नै नोंथांमोननि सिगाङाव आं फार्स्टआवनो बुंदोंमोन बिथांनि गय बागानखौ देखायगोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामालासिनो अब्ला नोंथांमोना बिथांनि गय बारि बागानफोरखौ आङो नुनो मोनगोन आरो आं देखायलांगोन बेसेबां हायो लोगोफोर नैबे जाबाय ओरै गय बारि बागानखौ नुदोंना गोजाननिफ्राय देखायगासिनो आरो आङो सिलायाव थानानै देखायगासिनो दायो आङो फाइनालि आं नोंथांमोननो थांनानै देखायगोन नैबे जाबाय सिला आङो लोगोफोर नै दायो गय बारि बागानाव हाबफैबाय आरोना बेनो जाबाय गय बारि बागान बेफोर गय बारि बागानाव दैखौ लाबोनो थाखायनो जोंखौ लामा सफ्लं होदोंमोन बिथाङा स' लोगोफोर बेफोरनो जाबाय बिथांनि गय बारि बागान आरोना गय नै बे गायगोदान आरोना बेफोर गायग्रा गोदानै थायसिगोन आरो नै ओरैनो थायनाय गोजानै खमसे खम 10-15 बिगासो दं खोमा आरोना नै थाबाय खनाय आरोना नुहुरबायना लोगोफोरनो ओरै नायलाय मा बिदि आरोना नै लोगोफोर नायलाय बुंख'नो हाया आरोना गय बागानखौ नुबायना नै लोगोफोर नै जोङो बेसेबांबा गोजान फैबाय आरोना नै नुबायना नै न'निफ्राय लोगोफोर नुबायना बेसेबांबा गोजान फैबाय आरोना जों नै गय बारि गोजा नै बुंनानै फोजोबनाय आरोना लास्टाव गय जोबखांनानैसो साफातसिन लांबाय मा होनना बुंगोन लबर दंबावोसो आरोना बिथांनि बिदा फंबाय सानै आरोना नै जाबाय बिदानि भागो जाहैगोन नैबे फंबायनि भागो जाहैगोन आरोना उनाव मालाय बिदा फंबायनि माहाजोनलै लोगोफोर सोरनो नांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन ना कि कयदोबा काक लागे नै लोगोफोर आरो ओरै लबरबावसो मथ'थे लोगोफोर बे लामायाव थांबाय थायोबाथाय जोङो सपन गामिनि हाइरडआ फिरखुनु दांग्रा हाइरडआ बेखौ मोनहैगोन आरोना नै बेयो आरोना नै लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दंखलसो लांबाय माबाखौबो लामाखौबो सुफ्लुंनो हाबाय आरोना नै मालिकलै करलपति साइजआबो आरो 3 बोसोराव मानो करलपति हो যাব आरोना नै लोगोफोर लबर बागाना आरो लबर बागान बारनानै गय दंबावोसो नै थांला आरोना जोंखै नुबायना लोगोफोर करलपति हो যাব